खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव वृश्चिक राशिनि 2025 मायथाइनि आगस्ट दाननि दानसेयारि राशिफल एबा फानजामुथिनि सायाव भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। वृश्चिक राशि। वृश्चिक राशिनि सुबुंफोरनि थाखाय आगस्टनि दाना गलाय-गथाय जानो थांगासिनो दं। स्कर्पिय'नि सुबुंफोरा बे गासै दानावनो सांग्रांथिया रैखाथि आरजियो स्ल'गानखौ गोसोआव लाखिनांगोन। जायखिजाया थासारियाव बिसोरो नेमफोरखौ सिफायनो नाङा एबा सर्टकाट लानो नाङा, नङाब्ला बिसोर नाङै जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। गासै दानाव नोंथाङा सांग्रां राहाफोरजों थार लामायाव दावगालांनांगोन। जेखि जाया मानो आगस्टनि जागायनाया नोंथांनि थाखाय मोजां जागोन आरो बे समाव नोंथांनि फालांगियाव नोंथांनि हाबाफोर आरो मुलाम्फायाव नोजोर होथावना दावगानाय फैगोन, लासै-लासैब्लाबो। बे समनि गेजेराव नोंथाङा जाय खामानि मावगोन बेयो हास्थायनाय जाफुंसारनाय मोनगोन। नाथाय दाननि नैथि सप्तायाव मानसिफोरजों फिसा-फिसा बाथ्राफोराव गोग्लैयालाबानो नोंथाङा गावनि खामानियाव गोसो होनाया साबसिन जागोन। गासैखौबो गावनि मान-सन्माननि बाथ्रा खालामालाबानो नोंथाङा नोंथांनि लामायाव फैनाय खाबुफोरखौ मुलाम्फा खालामनो नाजानांगौ। दाननि गेजेरनि समा गेजेर थाखोनि जानो हागौ होनना साननाय जादों। बे समाव फालांगियाव आय आरो खरसाया फ्राय समान थागोन। नाथाय नोंथांनि गोसोआ बे समाव जिंगाजों गोहोम खोख्लैजानो हागौ। साख्रि मावग्रा सुबुंफोरनि जिउ राहायाव खैफोदनि जोमै नुजानो हागौ। बे समा बै सुबुंफोरनि थाखाय एसे जुजिनो हागौ जाय थांखि गोनां आदबजों खामानि मावो। बे समनि गेजेराव नोंथाङा नोंथांनि खस्थ' आरो नाजानायजों रुजुनायाव एसेल' बान्था मोननो थाखाय जिंगा जानो हागौ। सोमोन्दोनि नोजोरजों बे दानआ एसे गोजोनथाव जानो हागौ। जिउनि गोब्राब समाव नोंथांनि मोजां हास्थायग्राफोरा नोंथांजों सायख्लुम बायदि थागोन। नोंथाङा नोंथांनि आंगोफोरनि खुसिनि थाखाय गासैखौबो बावसोमनायबो नुनो मोनगोन। जेखि जाया मानो रमान्टिक सोमोन्दो एबा लोगोआरि सोमोन्दो जौगाहोनाय समाव नोंथाङा सांग्रां जानांगोन, नङाब्ला नोंथाङा थगायजानो हागौ। जिउनि गासैबो जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो आरो गोसोआरि गोजोन मोननो थाखाय सानफ्रोमबो ध्यान आरो यगा खालाम।